खुलुमबाय नोंथांमोनहा बयबो कमेन्टआव लिरहरदोंमोन दुबाइयाव बर'नि फेमिलि लोगो हमहाय होननानै दिनै आरोबाव मोनसे बर'नि फेमिलिजों बेरायनो फैदों इउनाइटेड आरब इमिरेट्सनि गुबुन स्टेटआव जोंहा आदा दङ आदा हेलो रत्नदीप गसाइगावनि आरो बाजैबो दङ नै ड्राइभिं खालामगासिनो दङ ओरैजाय आखिजोंसो सालायो गारिया आगदा नङा इन्डियानि बायदि जोङो मा जायगा बेरायनो नागिरदों आदा एसे रासेल खाइमा स्टेट UAE नि जोङो जबल जैस होननाय माउन्टेनाव थांगोन ओमान बर्डारजों नांनाय बेवहाय एडभेन्चर स्पर्टनि बायदिसिना दङ जिप लाइन दं हाइकिं खालामनो हायो ट्रेकिं खालामनो हायो साइक्लिं खालामनो हायो जों दा माउन्टेन टपाव थांगोन जोंना बाबुबो दङ नै बाबुआ उन्दुगासिनो रेस्ट लादों बेटारि चार्ज बाजैया खय बोसोर जाखो बाहाय आं 9 years जाबाय दा 9 years पुरा माने UAE खौनो मिन्थिजोबसिगौ दा बाजैया थांजोबबाय गासिबो जायगाखौ औ बिराद डिसिप्लिन लामायाव पुरा केमेरा बसायजोबनाय स्पिड राडार स्पिडखौ फल' खालामनांगौ जायो लेन फल' खालामनांगौ बिराद डिसिप्लिन मैला लेथ्रा नुनाय नङा साफा गारि खालामा रावबो हरनो मोना साबसिन जोंनि जायगानिफ्राय जोङो दा हाजोआव थांगासिनो दङ हाजोआव जेबो गैया बिफां लाइफां हाग्रा गैया हाद्रि ना हाद्रि जेरै न' बां बा अन्थाइफोरखौ हाद्रि नांनानै हाद्रि खोबनानै फुलेले नुवा होनबा बेबायदिखासो हाजोआनो आरो सम सम बार बारोबा बिराद हाद्रि लोगो मोनो हाद्रिनि मा होननांगौ बिदिखौ सेन्डस्टर्मखौ मा होनो बर'निबा औ हाद्रिनि बारहुंखा सम जाबाय थायो बेनि थाखायनो बिराद केयारफुल जानांगौ स्पेशली स्प्रिं सिजनाव बार बारनाय समाव नोंथांमोना हाजोखौ दा खाथियावनो नुनो मोनबाय माबायदि जेबो गैया अन्थाइ ना अन्थाइ बाला दैबो गैखाया गोरान नोंथांमोनहा बाहाय रायजो जाफैनो हागोन नामा सोरबाफोर सिमांबो दा सानखा दैखौ खुरनो होननानै मोनसे जिनिसखौ बिराद मोजां मोनदों आं बाहाय गभर्नमेन्टआ वाटार साप्लाइखौ डेजार्टबाबो जेरावबो माने मोजाङैनो मोजां साप्लाइ होदों दैनि जेबो प्रब्लेम गैया डेजार्ट जायगायावबाबो दैनि प्रब्लेम गैया जोंनाव इन्डियायावसो दै मेरला होनब्लाबो दैखौनो मोनलोङा जोबोद गोजोननाय मोनदों आदा आरो बाजैमोनखौ लोगो मोननानै बेबो दुबाइयाव मालायनि देशआव फैनानै दा आदा आरो बाजैमोनहा आंखौ राइडआव लाबोदों बे रास आल खाइमा होननाय स्टेटआव इउनाइटेड आरब इमिरेट्सनिनो स्टेट दा नोंथांमोनहा नायदो माबायदि इउनाइटेड आरब इमिरेट्स जबल जैस माउन्टेन बियो वादी माने भेलि बिसिनि लेंगुवेजनियाव बाहायबो फिसा न' दङ नै डेजार्टआवनो नुहुरो नोंथांमोनहा हाजोखौ नुगासिनो नै माबायदि हाजो सुनै अन्थाइ बर'नि लाइमस्टन बिराद माहाजोन थावबो दङ लाइमस्टनबो दङ मिनारेल रिसर्सेस इसोरा माबायदि होदों नुवाखै मोनसे नङा मोनसे डेजार्टबाबो थाव आरो मिनारेल रिसर्सेस लामानि मेन्टेनेन्सआव बिराद मोजां दा नुलांगोन मोजां लामाया जिगजैग हेंग्रा हेंग्रि मोजांथार सालायनो दै दं नै माथो गाहायाव जावनानै दोननायसो जागोन दां आंनिबा वाटार टेंक नोंथांमोनहाबो मालाबाफोर चान्स मोनोबा फैनानै बेरायफै
एक्सपिरियेन्स लाफै डेजार्टनि गेजेर गेजेर राइडआव फै माबायदि समायना रमायना डेजार्टआबो बारा नांखाया खस्थ' खरसायाबो बारा जाखाया दुबाइसिम हटेलाव दाम खमनि मोनो अफ सिजन जायोबा दामा खम जायो पिक टुरिस्ट सिजन विन्टार सिजनबा दामा बारा जायो नुनो हाबाय दा लामाया माबायदि साफा जेबो गारनाय नुखाया प्लास्टिक बथल जोंनि इण्डियाननि लामानोबा नायजानाय नंलामोन ओरैबायदि डिसिप्लिन लामाया गिदिंला गिदिंलि हाजोनि गेजेर गेजेरजों मबाइलनि नेटवार्क टावार नुवाखै गारियावनो माबायदि सुबिदा होदों पाब्लिकफोरनि थाखाय खोमा बन्द जाबाय जोङो गोजौआव फैथारबाय नै दा एसे खोमा माथेनाय बायदि मोनहांबाय आवाजखौबो बोरैबा मोनलायलायदों दा जोङो भिउ पइन्टआव ओंखारफैबाय गोजौआवहाय पाब्लिकफोरखौ थांहोला जायफ्रा जिप लाइननि टिकेट लायो बिसिनि गारिखौल' गोजौआव एलाउ खालामो जोङो दा बाहाय ओंखारनानै बेनिफ्राय भिउखौ एसे इन्जय खालामनोसै जिप लाइन दङ बारा गुसुथार नै दा मानसिफ्रा फैनानै जिप लाइन खालामफैयो बाहाय वर्ल्डनि लंगेस्ट जिप लाइन दं होनदों नामा बाहाय दामफ्रा बेसेबां लायोमोनथाय 200 दिराम 300 दिराम औ गुसुंबो दङ बे लंगेस्ट जिप लाइनखौ गाखोयोबा 300 दिराम लायो होनदों दा नोंथांमोनहा फुलि इन्जय खालामदो नै हाजोखौ बेनिफ्राय लामाफ्रा हेब्रे माबे मा जानानै थांनानै थायोथाय गांसोआनो गैखाया जेबो गांसो गैया अन्थाइ हाद्रि बाला गिनो रोंखाया हाजो गाखोग्रा बोरमा बे गोजौथाराव थांनो मोनोमोनबा मोजां जागौमोन गोजौथाराव दङ नै जिप लाइना जायफ्रा टिकेट लायो बिसोरखौल' गोजौआव थांहोयो एसे मोनाहांबाय बारा स्रो बारगासिनो मोजां जिरायगासिनो दङ बरफबो गोलैलायो होनदों नामा बाहाय औ विन्टार सिजन जाबाथाय जानुवारि डिसेम्बर जानुवारि बेयाव अबा टाइमाव बिराद बरफ गोलैनि बे खाथियाव थांबावो रासिनबाव बिराद कभार जाजोबो औ दा मानसिफ्रा बेरायनो फैयो बेखौनो बरफ नायनो फैयो डेजार्टआव बरफ गोलैनाय आसरित ना बेनि थाखायनो बयबो फैयो बरफ नायनो बिराद मोजां टुरिस्ट स्पट डेभेलप खालामबाय अल अभार UAE होनजायो बिसोरो माने वेलावल' डिपेन्डेन्ट नंला दा टटलि माने टुरिजम मा होननांगौ बेखौ टुरिजम हाब वर्ल्डनि टुरिजम हाब खालामगासिनो दङ डेभेलपिं जागासिनो दङ जोङो गाहायाव फैफिननानै बाहायबो भिउ पइन्ट दङ आरो गोबांथार जाग्रा लोंग्रा दङ बाहाय साहा लोंलांनो नागिरबाय काराक साहा लोंफैबाय हाइजेंनि साहा हाइजेंनि
Bininya kan karak. Desi karak saya. मा देशनि थाय बियो Biku jerawat mana, India mana. इन्डियाआवबो मोनो ना Ini flavored cinnamon cardamom dong. Getau. बाबु बाबुना जेबो गैया माथो पेसिफाइ दङ अ खुगानियानो ना बेजोंनो खुसि Hai, mira. Nice sana aja. जि मोजां जायगाया मानसिफ्रा फैनानै केम्पिंबो खालामफैयो बाहाय हरबो थाफैयो Apa nih? औ अखाफोर नुजाबायबो ओरै केमेरायाव खिन्थु नुला जोङो दुबाइयाव फैफिनबाय मोनाबायबो उखैबायबो दा जोङो जानो नागिरबाय नै माटन बिरियानि आरो राइस बिरियानि चिकेन बिरियानि राइस बिरियानि लायनो चिकेन बिरियानिखौनो आङो आदा आरो बाजैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय लाख लाख खरर सानस'हायै माने गोजोननाय जासिबाय आरो मा होनबावनांगौ थेंक इउ होनबाय आंखौ मा होनो इउए नि मोनसे स्टेट ना रासेल खाइमा बाहाय बेरायनो लांनायनि थाखाय मोननै स्टेट बारलांदों ना मोनथाम सिगाङाव सारजा आजमान उमल मोनब्रै मोनबा स्टेट देखायबाय दिनै जोबोद मोजां मोनदों हाजोआव बेरायहैनानै हाग्रा गैयै बा बिफां लाइफां गैयै हाद्रि गोनां हाजो लाइमस्टन बेखौ जोबोद मोजां मोनदों नोंथांमोनहाबो नुनानै मिथिखाबाय दा बिराद पपुलार टुरिस्ट स्पट जाबाय बेबो मानसिफ्रा बाहाय केम्पिं खालामनो थाङो हाइकिं खालामनो बेनिफ्राय जिप लाइनबो गाखोनो थाङो वालनि गोलावसिन जिप लाइनाव मोजां मोनदों दा जों जानोसै आरो भिडिअखौ बाहाय फोजोबनोसै गुड नाइट थेंक इउ गुड नाइट बाबु Bye bye. बाय बाय Jangan sini.